No, no, no. बयलाराखौ एकदम जागासिनो दं आरोना जोङो नायलायदो लोगोफोर मिनिया बर' इउटुब चेनेलाव नैबे बयलार हांनानै जाफैनाय जोङो दायो फैबाय नैबे भुटान बर्डार मोनाबिलियाव नायदो लोगोफोर बेखौ जों ओरैबायदि गोथाव हांनानै जानोसैना लोगोफोर जोङो मोनाबिलियाव दिनै बयलार हांनानै जाफैबावदों आङो थामथि खेब जाबाय मोनाबिलियाव फैनाया दिनैनिखौ लानानै लोगोफोर नायनानै लादो ओरैबायदि गोथाव हांनानै जानोसै जों ओरैबायदि गोथाव जानोसै ज' लोगोफोर गोथाव नंगौना नङा बयलार नंगौना नङा नायहरदो नोंथांमोन नै आथिङानो दङ ससे दा जोङो सोर सोर दंफैयो नोंथांमोना नायनानै लादो नै मोनाबिलियावहाय जोंने फोदैबो दंफैयो आरो जोंने ब्रादारबो दंफैयो आरो हरै माखासे जोंने जोहोलाव सिख्लाफ्रा बैजों एसे माबा लाहैदों फट' खेबलाबायहैदों भिडिअ लालाबायहैदों स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव जाय नोंथांमोना गोदानै फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो लोगोफोर जाहाथे ओरैबायदि मोजां दाथ' फेरबायनो मोनामोन लादो ओरैबायदि समायना रमायना ओरैबायदि डिजाइन माबाफोरखौ बानायनानै दोनखानाय जाखादों आंनि गोदान भिडिअ आपडेट होयोब्ला नोंथांमोननियाव सिगांग्रो नटिफिकेसन थं ब्लेक ओंखारहैयो लोगोफोर दा नोंथांमोना बे मोनाबिलिनि भिउफोरखौ नायनानै लादो ओरैबायदि समायना रमायना नायनानै लादो लोगोफोर आरो नोंथांमोना बेरायफैयाखैब्ला सोरबाफोर आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव नुफ्लांबायदोंब्ला नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैदो आरो बेफोरबायदि बयलार हांनानै इन्टारेस्टेड जाफैनांगौ लोगोफोर बिराद आरो जोङो गोबां फैदों आरोना नायबा नायसोमोनबो फैदों आरो ओरैजाय फोदैमोनबो फैदों आरो गोबां आरो जोहोलाव सिख्लाफ्रा माखासे हौरै एसे भिडिअ लालाबायहैदों आरो नोंथांमोना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जे हाजो मावरिया बायदि हाजो बानायनानै दोननायखौ नुफेराखैब्ला ओरैजाय फैनानै नायफैनो हागोन बै नै दाथाम आरोना लुन्दाव खोनानै दोनदों बेखौबो नोंथांमोना गाखोनाय फैनो हागोन नैबे जोंने मा बुस्थु फोदैया लादों नोंथांमोना मा बुस्थु बियो बेखौ फोरमायहरनो हायोला माबा मोनसे गिफ्ट मोननो हागौ ना आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बेयाव फैयोब्ला बेफोरबायदि गयरा गयरि माबा मोनसे हांनानै जाफैनो हागोन आरो नायदो नै लोगोफोर ओरैबायदि गोथाव जासिगोन ना जों गोथावथार आरो दुन्दियालाय माथो नै बेजों लगायसिगोन सामब्राम सायबाय आरो नैबे सामब्रामजों होख्लायसिगोन आरोना जोङो जानाया मरे फोरमायदो एसेसो दायो जों बयलार हांनानै जाफैदों नैबे मोनाबिलियावहाय स' लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै बेफोरबायदि माने रंजायै नैबे माने डिसेम्बर दाननि बे मोजां मासावहाय बयबो गोसोफोरखौ फुरथि माने गोजोनलायनायखौ लाफैनांगौ दा बर'दिनाबो खाथैसो बिनिखायनो जों एडभान्स बयलार हांनानै जाफैग्रोनाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे शेयार खालामलायनानै होदो गावनिनो बर' आंगोनि सासे इउटुबार साननानै स' लोगोफोर माने जोङो बेदरनाखौ हांगासिनो दङ माखासेया जाबायानो होनदो जाजोब्बाय ओमफ्राय दा एसे दंबायो आरोना दा बेखौ जाखांगोन आरो जोंने माखासे नानिमोना बैजों जागासिनो दङ जों ओरैहाय जादों दा नोंथांमोनाबो फैनानै माने बेवहाय
रुजु रुमु माने गोसोफोरखौ इन्टारेस्ट लानानै माने बयलारफ्राखौ हांनानै जाफैनो हागोन। देखो यार गाइस ये मोनाबिली कितना सुंदर है व्यू आप देख सकते हो यार इधर भूटान बॉर्डर है ना। माबायदि मोनदों फंबाय गोजोनहां गोलोमहां एसे बे मोनाबिलियाव फैनानै एसे गोजोनदों एसे गोलोमदों एसे गोलोमदों दा ने खामानि दं आरो खामानिया नोंसिनि थाखाय बाखि गैया दै मोनायोब्ला नों जाफैदाखै नोंसिनि खामा आमायबाय मानसि मोजांफ्रा औरे फाखे माबा स्टिकार होथेना होनाय मोखांखौ रावबो सिनायनो नै बयलारा हांगासिनो दं लोगोफोर नै ओरैबायदि जों गोबां हांनानै जाबाय दा एसेल'सै नै हालसि मोननैल'सै बेखौ हांनानै जानानै जों ब्ल'नोसै आरोना लोगोफोर रावखौबो मोखां नायला बेखौ जानायसै गयिं मार्केट बेंटल माबायदि मोनदों फंबाय गोजोनहां गोलोमहां एसे बे मोनाबिलियाव फैनानै एसे गोजोनदों एसे गोलोमदों दा ने नोंसोरथ' दं बे फंबायफोर नाथाय दा साननांगौआ नोंस्रानि बे आमायजों मोनथिङासो आमायबाय न'खरसेयावनो बिसि बिजादै औरे फाखे जोंनो रायजोनि मोजां खामानि मावग्रा मानसि नांगौलै बाजै माबा स्टिकार होथेना होनाय मोखांखौ रावबो सिनायनो माबायदि मोनदों दा मोनदोंना मोनाखै दंबावो एसे नै एसे दंबावो ने बरिया माथो साफाख्राय खालाम साफाख्राय खालामा हो लोगोफोर नै बयलाराखौ एकदम जागासिनो दं आरोना जोङो नै बयलारा हांगासिनो दं लोगोफोर नै ओरैबायदि जों गोबां हांनानै जाबाय दा एसेल'सै नै हालसि मोननैल'सै बेखौ हांनानै जानानै जों ब्ल'नोसै आरोना लोगोफोर रावखौबो मोखां नायला बेखौ जानायसै गयिं मार्केट बेंटल